टंला बाजारा जोबोद मोनसे गोजाम बाजार आरो बेवहाय गोबां मानसिया बाजार जायो। आंनो बावैसो जोंनि माखासे दोलोनि मानसिफ्रा जोंनि MCLA दिलीप बर' बिथां आरो जोंनि माखासे मानसिफ्रा बुंदों जे मार्केटनि अबस्थाया जोबोद गाज्रि। दा नंखायनो आं दिनै जिहेतु बेजों फैदों, आं मार्केटखौ नायबाय, आंबो नुबाय गमामायैनो गाज्रि आरो थाबैनो बे मार्केटखौ जों बानायगोन आरो आं इतिमध्य रायज्लायखादों मोनसे मास्टार प्लेन बानायनो होदों। बे मास्टार प्लेनखौ लानानै बेवहाय जाहाथे मानसिफ्रा मोजाङै बाजार खालामनो हायो, बायलाय फानलाय मोजाङै खालामनो हायो आरो रांखान्थिनि फारसे जिहेतु टंलाया मोनसे बिजनेस हाब, बेखौ डेभेलप खालामनाया जोंनि बिबान आरो बेखौ जों थाबैनो मावगोन। बे समाव मोनसे भाइरेल बायदि जानानै दङ जिहेतु हेमन्त बिश्व शर्माया गावनो हारसिं बिटिसिआव गेलेगोन होनना बुङो। मित्रजितआ बायगोन नामा? दासिमथ' बेबायदि जेबो गैया। माने एलायन्सआव केन्द्र सरकार, एलायन्सआव रायजो सरकार आरो एलायन्सआवनो जोंहा काउन्सिल सरकार जादों। दा राजखान्थियावथ' गोबाङानो गोबां खोथा बुङो, गावबा गावनि पार्टिनि पलिसि थायो, डिसिसन थायो, बेखौ बुङो। जोंबो जोंनि पलिसि डिसिसनजों जोङो थांगोन। आरो खोथाया जाहैबाय मा, बिटिसि ओनसोलाव थांनाय 40 बोसोरसोआव जों नुदों जे जोबोद गाज्रि थासारिजों जों फैदों। दा बे थासारिखौ बयबो नाजानानै मोजां खालामनो हादों। बे थासारिया जाहाथे गाज्रि जाया आरो जौगानायनि जि मोनसे गोदान धारा फैदों बे जाहाथे सोलिबाय थायो, बेखौनो जोङो लुबैयो। दिपेन बर'आ मोनसे खोथा बुंदों, जाहाथे BPF आरो UPPला खौसे जानानै बिसायख'थियाव एबसुनि आफादगिरि बिथाङा माबा मोनसे हारिनि साननानै बाथ्रा बुंदों, बिनि सायाव जोङो बयबो बिजिरगोन जों मा खालामनो हायो हाया बेखौ। मैया कर कमिटि जदों होननानै खोनादों। दाख्लै जदों जों कर कमिटि आरो बेवहाय जों गोबां खोथा सावरायदों। बाइ इलेक्सन इलेक्सना फैगासिनो दङ, जों रेडि जागासिनो दङ।